हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल सोरजिदो क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै आङो मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआनो जाहैबाय दाखालि 2021 मायथाइनि जानाखि आसाम टेट, बे आसाम टेट जानायनि कुइसन पेपारखौ आं बेयाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों। बेयाव आङो एन्सारखौ दिन्थिनो लानाय जादों। अफिशियेल एन्सार, बे अफिशियेल एन्सारखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों। अफिशियेल एन्सारखौ आं डाउनलड खालामबाय। डाउनलड खालामनानै कुइसन पेपारखौबो डाउनलड खालामबाय। कुइसन पेपारखौ डाउनलड खालामनानै बे कुइसन पेपारावनो बिसिनि अफिशियेल एन्सारजोंनो आङो आंनि कुइसन पेपाराव दाखोनानै लादों। बे दाखोनानै लानायखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों, जाहाथे नोंथांमोनाबो हयथ' कुइसनखौ माबायाव डाउट दङब्ला, डाउट थानाय बायदि मोनदोंब्ला जाहाथे नोंथांमोनाबो कुइसनखौ गोरोबलायनानै मिलायहोनानै नायफिननो हायो। बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायनाय जाबाय। आङो कुइसन बुकलेटखौ बेयाव सिखौ डाउनलड खालामदों। आं सिजोंनो मिलायनानै नायगोन। कुइसन एन्सार किखौबो आं सिखौनो डाउनलड खालामदों आरो कुइसन अफिशियेल एन्सार किखौबो आं सिखौनो डाउनलड खालामदों आरो नै कुइसनखौबो आङो सिखौनो डाउनलड खालामदों। बियो एलपिनि, नोंथांमोनहा नायनानै लानो हागोन। कुइसनफोराव माबाफोर डाउट थायो नामा, जाहाथे कमेन्ट खालामलायनानै बयबो कमेन्ट हरलायलायो, फोरमायलायो। OMR शीटखौबो डाउनलड खालामनानै लानाय जाबाय। बेयाव नोंथांमोननो आं उनाव दिन्थिगोन OMR शीट आरो अफिशियेल एन्सार किखौ। दा जोङो कुइसननि सोमोन्दै सावरायग्रोनोसै, एबा कुइसनाव आङो दाखोनानै लाखादों बबे एन्सारा अफिशियेल एन्सार, बेखौ आङो दाखोनानै लाखाबाय। गतिके नोंथांमोनहा बे कुइसनखौ नायलांनो हासिगोन आरो। थ' बिदिब्ला जोङो आवगायनोसै। LPT 2021 पेपार 1, that means बियो पेपार 1नि कुइसन पेपार। दाखालि थांनाय 2021 मायथाइनि जानाय। गतिके जोङो थांनोसै कुइसन नायनि जोङो। कुइसनफोराव दङ बेफोरखौ जोंनो जेखौबो नांला, कुइसनखौ नायनि जोङो। थोंजों कुइसनखौ नायनि। कुइसन 1, चाइल्ड डेभेलपमेन्ट पेडागजी, बे कुइसन पेपार। कुइसन 1नि एन्सारा मामोन? नैबेयाव दङ 1 नाम्बार एन्साराव। बिनि एन्सारा 1 नाम्बारनिया बि। बे अफिशियेल एन्सार कि, बेयाव आं जेबो गोदान सोलायनाय जायाखै, मानोना अफिशियेल जानाखि एन्सार मोनदों बे एन्सारखौसो आङो बेयाव होनाय जादों। गतिके आंनि जेबो बेयाव आखाइ गैया, आङो जेखौ अफिशियेल बेखौसो होनानै होखानाय जादों। गतिके 1 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय बि। 2 नाम्बारनिया मामोन? 2 नाम्बारनिया जाहैबाय ए। जों थाब थांनि, नङाब्ला भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन। 3 नाम्बारनिया सि। नोंथांमोना जुदि गोसो दङब्ला एबा नायफिननो गोसोब्ला नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै जाहाथे कुइसनखौ लानानै जाहाथे नायबिजिरो बबेया गोरोन्थिमोन आरो बबेया राइट एन्सारमोन, बेखौ नोंथांमोनहा नायफिननो हागोन आरो। गतिके 3 नाम्बारनिया डि। आरो 4 नाम्बारनिया मा दङ? 4 नाम्बारनिया जाहैबाय सि। 4 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय सि। ओमफ्राय बेनिफ्राय 5 नाम्बारनिया डि। गोसोआव लादो, 5 नाम्बारनिया डि। आरो 6 नाम्बारनिया मा? 6 नाम्बारनियाबो बि। ओमफ्राय 7 नाम्बारनिया सि। 7 नाम्बारनिया सि। 8 नाम्बारनिया ए। जों गोसोआव ला, नायनानै लादो। 9 नाम्बारनियाबो ए। ओमफ्राय 10 नाम्बारनिया डि। आं बेयाव दाखोनानै दोनखाजोबदों। 11 नाम्बारनिया सि। आरो 12 नाम्बारनिया जाहैबाय बि। ओमफ्राय 13 नाम्बार दङ, 13 नाम्बारनिया जाहैबाय बि। 13 नाम्बारनिया बि। 14 नाम्बारनिया बि। ओमफ्राय 15 नाम्बारनिया मा दङ? 15 नाम्बारनियाबो ए। 15 नाम्बारनिया ए। 16 नाम्बारनिया मा दङ? 16 नाम्बारनिया बि। स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना नायफिननो हागोन, जादों जायाखै। 17 नाम्बारनियाव मा दङ? 17 नाम्बाराव दङ डि। 17 नाम्बारा डि। 18 नाम्बारा बि, अपसन बि, 18 नाम्बारा। 19 नाम्बाराव मा दङ? 19 नाम्बाराव सि। बेनि उनाव 20 नाम्बाराव मा दङ? 20 नाम्बारनिया बि, टरेन्स। ओमफ्राय 21 नाम्बारनिया मा दङ? 21 नाम्बारनिया डि।
नैजि नाम्बारनिया D, 22 नाम्बाराव मा दं नायदो, 22 नाम्बाराव दङ D, 22 नाम्बारनियाबो D, बेनि उनाव 23 नाम्बाराव मा दङ, 23 नाम्बारनिया C, 23 नाम्बारनिया C, 24 नाम्बारनिया मा दङ D, 24 नाम्बारनिया D। आं बेयाव बर'खौसो होनाय जादों, गासिबो एखेयानो जोबखा, इंलिश एसामिस आरो बेफोर गासिबो कुइसना अपसना एखेयानो जोबखा, गतिके आं बर' नालाय बर'नियाव होदों, इंलिसावबो होनो हागौमोन, जिखुनु हक अपसना एखेयानो जोबखा। 25 नाम्बारनियाव मा दङ, A दङ, 25 नाम्बारनिया A, 26 नाम्बारनियाव मा दङ B, 26 नाम्बारनिया B, 27 नाम्बारनिया C, ओमफ्राय 28 नाम्बारनिया B, 28 नाम्बारनिया B, 29 नाम्बाराव मा दङ नायदो, 29 नाम्बाराव A, 29 नाम्बारनिया A, नोंथांमोनहा चेक खालामफिननो हागोन जादोंना जायाखै। ओमफ्राय 30 नाम्बारनिया C, 30 नाम्बारनिया C, बेयाव असमियाव होनाय जादों C। ओमफ्राय 31 नाम्बारनियाव मा दङ, 31 नाम्बारनिया मेथ्स हाबलायबाय नै, मेथमेटिक्सआव मा दङ, 31 नाम्बाराव मा दङ C, 31 नाम्बाराव C एबा मेथ्सआव फार्स्टआव C, ओमफ्राय 32 नाम्बाराव मा दं D, 33 नाम्बाराव मा दं D, ओमफ्राय 34 नाम्बाराव मा दङ C, 35 नाम्बाराव मा दङ C, बेनि उनाव 36 मा दङ B, 36 ना B, 37 मा थागोन, 37 जाहैबाय D, 78, 38 मा दङ, 38 D, 9%, बेनि उनाव 39 नाम्बाराव मा दङ D, 370, बेनिफ्राय 40 नाम्बाराव मा दङ A, 50 days, 41 नाम्बाराव मा दं नायदो, 41 नाम्बाराव D, 17%, 42 नाम्बाराव A, 0, 43 नाम्बाराव मा दङ D, 43 नाम्बाराव D, 44 नाम्बाराव B, 45 नाम्बाराव C, बेनि उनाव 46 नाम्बाराव C, ओमफ्राय बेनि उनाव 47 नाम्बाराव A, ओमफ्राय 48 नाम्बाराव मा थागोन, 48 नाम्बाराव A, 49 नाम्बाराव C, बेनिफ्राय 50 नाम्बाराव A, 50 नाम्बाराव A, 51 नाम्बाराबो A, 52 नाम्बाराबो A, बे अफिसियेल एन्सार के, आंनि होनाय नङा। ओमफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय नैबेयाव 53 नाम्बारा एन्सार के बायदियै जिखौसो होनाय जादों, बि अफिसियेल एन्सार केयानो बि जिसो फैदों, अपसन गैया थारमाने, गावसिनि अफिसियेल एन्सार केयानो जिसो दङ, बेयाव अपसन गैया, अपसन जिखौसो होना होदों। दा नैबे जोंनि कुइसन पेपाराव अपसन जियानो गैया नालाय जों बेखौ मिथिला, गतिके गावसिनि अफिसियेल एन्सार केयानो अपसना जिखासो 53 नाम्बारना, बे गोरोन्थि जादों, बिथांमोननिनो गोरोन्थि जागोन बियो, बेखौ मा खालामो जों मिथिया, अपसन गैया बियो। बेनि उनाव 54 नाम्बाराव दङ C, 55 नाम्बाराव दङ B, आरो बेनि उनाव 56 नाम्बाराव दङ A स्कुवेर, बेनिफ्राय 57 नाम्बाराव मा दङ C, 12, 58 नाम्बाराव मा थागोन A, 1/2, बेनि उनाव 59 नाम्बाराव मा दङ A, 6, 60 नाम्बाराव दङ B, 4 cm, बेनिफ्राय 61 नाम्बाराव मा दङ B, गंनै, बेनिफ्राय 62 नाम्बाराव मा दङ C, 62 नाम्बाराव C, 63 नाम्बाराव मा थागोन D, 64 नाम्बाराव मा दङ A, 65 नाम्बाराव मा दङ D, ओमफ्राय 66 नाम्बाराव मा दङ A, 67 नाम्बाराव मा दङ A,
आरो 68 नम्बराव मा दङ D, 69 नम्बराव मा दङ C, 70 नम्बराव मा दङ C, 71 नम्बराव मा थागोन B, ओमफ्राय नैबे 72 नम्बराबो दहायनि बायदिनो अफिसियेल एन्सार कियानो बिसिना G खासो अपसना, नाथाय जोंनि कुइसन पेपाराव G अपसन गैयामोन। बे बिथांमोननि भुल एबा बिथांमोननि गोरोन्थि जादों। बियो अपसन Gआनो गैया जिहेतु, गतिके बेयाव गावसोरो मा खालामो बेनि खोथा। अनेक खेलिमेलि दङ, गोबां खेलिमेलि दङ, बेखौ आं उनाव फोरमायगोन नोंथांमोननो। बेनि उनाव दङ 73 नम्बराव अपसन C, बेनि उनाव 74 नम्बराव अपसन D, ओमफ्राय 75 नम्बराव मा दङ अपसन A, ओमफ्राय 76 नम्बराव अपसन C, ओमफ्राय 77 नम्बराव अपसन A, 78 नम्बराव अपसन A, 79 नम्बराव मा थागोन 79 नम्बराव अपसन B, अपसन B, 80 नम्बराव मा दङ अपसन C, 81 नम्बराव अपसन A, 82 नम्बरावबो अपसन A, 83 नम्बराव अपसन C, 84 नम्बराव अपसन B, 85 नम्बराव अपसन B, 86 नम्बराव अपसन B, 87 नम्बराव अपसन A, 88 नम्बराव अपसन A, 89 नम्बराव अपसन C, 90 नम्बराव अपसन C, 91 इंलिश फैबाय। इंलिशआव अपसन 91 नम्बराव अपसन A दङ 91 नम्बराव, 92 नम्बराव अपसन A, ओमफ्राय 93 नम्बराव अपसन B, 94 नम्बराव अपसन C, 95 नम्बराव अपसन B, आरो 96 नम्बराव अपसन A, 97 नम्बराव अपसन C, 98 नम्बराव अपसन A, 99 नम्बराव अपसन B, आरो 100 नम्बराव अपसन D, 101 नम्बराव अपसन D, 102 नम्बराव अपसन B, 103 नम्बराव अपसन A, 104 नम्बराव अपसन D, 105 नम्बराव अपसन A, 106 नम्बराव अपसन A, 107 नम्बराव अपसन B, 108 नम्बराव अपसन C, 109 नम्बराव अपसन B, 110 नम्बराव अपसन A, 111 नम्बराव अपसन A, 112 नम्बराव अपसन B, 113 नम्बराव अपसन B, 114 नम्बराव अपसन A, 115 नम्बराव अपसन C, 116 नम्बराव अपसन A, 117 नम्बराव अपसन A, 118 नम्बराव अपसन B, 119 नम्बराव अपसन A, 120 नम्बराव अपसन B। गतिके इंलिशखौबो नायनो गोनां दङ। दाना एसामिस, आं बेयाव एसामिसखौ होनाय जायाखै, बर' साबजेक्टखौसो आं बेयाव होनाय जादों। गतिके जों बर'खौ नागिरनि र'। बर' बेयो एसामिस जोब, बेंगलि, बर'खौ नायनि जोङो। नै दानि बर' फैबाय। 121 नम्बराव दङ अपसन A, 122 नम्बराव अपसन A, 123 नम्बराव अपसन D, 124 नम्बराव अपसन B, 125 नम्बराव अपसन C, 126 नम्बराव अपसन A, 127 नम्बराव अपसन B। नोंथांमोना मिलायनानै नायफिननो हागोन, जादों जायाखै नोंथांमोना कारेक्सन खालामनो हागोन, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। बेयो आं होनाय नङा, दहायनो होनखादों आं, बेयो आं होनाय नङा, बेयो अफिसियेल एन्सार केसो। 128 नम्बराव अपसन A, 129 नम्बराव अपसन A, 130 नम्बराव अपसन B, 131 नम्बराव अपसन A, 132 नम्बराव अपसन D, 133 नम्बराव अपसन B, 134 नम्बराव अपसन C, 135 नम्बराव अपसन C, 130 नम्बराव अपसन A, 137 नम्बराव अपसन D, 138 नम्बराव अपसन D, 139 नम्बराव अपसन D, 140 नम्बराव अपसन C, 141 नम्बराव अपसन D, 142 नम्बराव अपसन A, 143 नम्बराव अपसन A, 144 नम्बरावबो अपसन A, अपसन C, 145 नम्बराव अपसन D, अपसन B, 146 नम्बराव अपसन A, 147 नम्बराव अपसन B, 148 नम्बराव अपसन A, 149 नम्बराव अपसन C, 150 नम्बराव अपसन B। बेनो थांनाय 2021 मायथाइनि जेनाखि
आसाम टेट एलपि नि कुइसनफोरनि एन्सारफोरा बेबायदि एन्सार किखौ आं बेयाव डाउनलड खालामनानै लानाय जादों। मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानदों आङो एन्सार किखौ डाउनलड खालामदों 200 रां होनानै। एन्सार किखौथ' डाउनलड संगे संगे ओंखारदों एन्सार किया, माने आं जेब्लानाखि पेमेन्ट खालामबाय, पेमेन्ट खालामनाय लोगो लोगो एन्सार किया संगे संगे फैबाय। नाथाय वेमार सिट मोनगोन होननानै बुंदोंमोन। वेमार सिट फैसाखौ पेमेन्ट खालामनानै नायबाय आङो, खालि कुइसन सिटआ अफिसियेल गावसिनि अफिसियेल एन्सार कियाल' ओंखारबोबाय। नाथाय वेमार सिटआ सानथामनि उनावसो वेमार सिटखौ आंनो हरदों बिथांमोनहा। आरो वेमार सिटआबो नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव, वेमार सिटआबो ओरैबायदि बेयाव कुइसन नाम्बारबो गैया, माबा जिरक्स खालामनाय बिदि, फट'आबो क्लियार नङा बेबायदि आरो। ओमफ्राय मिलायनानै नायबाय कुइसनफोरा माखासे गोरोन्थि दङ आरो बिथांमोननि नाम्बार दाजाबनाया जायाखै। आं जेराव मोनदोंमोन मोनसे खम जायो आरो आंना, थारमाने आंना मोनसे खम जायो, गावसिनिया मोनसे बारा जाजोबो आरोखि। आरो बर' साबजेक्टआव आङो मोनसे नाम्बार मोनबावनांगौमोन, बिथांमोना बेखौ दाजाबाखै। दाजाबनायफ्रा भुल जादों आरो, दाजाबनायफ्रा बिराद भुल जादों। आरो कुइसन पेपारखौथ' वेमार सिटखौथ' बुंखाबाय आं, वेमार सिटआ माने जिरक्स बायदि जेबो बेले बेजे आरो बेबायदिनो बारा फोथायनो हाया जायो आरोखि। स' भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।